दिनै जोंनि बिगुल आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों जोङो मोनसे फार्स्ट सेसन हिसाबै गस्पेल सल' डान्स कम्पिटिशनखौ जोङो खुंफुंनो हाबाय आरो बेवहाय जोंहा गासैबो पार्टिसिपेन्ट जोंनि गथ'फोरा गोबांथार बेयाव बाहागो लानो हादों जेरै 49 बेबायदि गथ'फोरा बेयाव बाहागो लाफैनो हाबाय आरो बेबायदिनो जोङो बिथांमोनखौ टप 10 जों सेलेक्ट खालामनाय जानायमोन आरो बेनिफ्राय 5th राउन्डआव बेबायदि जोङो बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनाय जाबाय आरो बेबायदिनो गासैबो हाबाफारि जोंनि बिगुल आर्टिस्ट एस'सिएशना जिफोरखौ थांखि लानानै जोङो नाजादोंमोन सेक्रिफाइस खालामदोंमोन गमामायैनो जोंनि बे सेक्रिफाइसआव जोङो साक्सेस जानो हादों आरो बेनिखाय गासैबो जायफोरा दिनै बेयाव बाहागो लाफैबाय पार्टिसिपेट खालामफैबाय जोंनि गथ'फोर बे गथ'फोरनिसिम जोङो बिगुल आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै जों गोबां जों साबायखरखौ बावहरनाय थाबाय आरोबाव बे गिबि खेबनि थाखाय जोंहा बे जागायजेननाय नाथाय उननि फिरियाव आरोबाव बेबायदिनो जोङो कम्पिटिशनफोरखौ जोङो लाबावनो जोङो सानदों दिनै जोंनि बे डान्स कम्पिटिशनाव जोंनि गुबुन गुबुन डेनोमिनेशननिफ्रायबो जोंहा बेयाव बाहागो लाफैनाय गथ'फोर दङमोन जेरै रमान केथलिकनिफ्राय CNI-निफ्राय लुथेरान चार्चनिफ्राय जोंनि बेप्टिस्टनिफ्राय बेबायदिनो गोबांथार गथ'फोरा बेयाव बाहागो लाफैदोंमोन जोंनि नाजानाया बे नङा जे जोंनिल' जों बेखौ पार्टिसिपेटखौ खालामहोगोन बे नङा नाथाय जोंनि नाजानाया बे गासैबो डेनोमिनेशनखौ लोगोसे लानानै जोङो बेबायदि जोंनि गथ'फोरखौ जों माबोरै प्लेटफर्म जों खालामनो हागोन बिथांमोनखौ जोङो माबोरै मोसानायाव आखा फाखा जों खालामनो हागोन बेनिनो जोङो थांखि लानानै बे प्रग्रामखौ जोङो लानाय जादों बे कम्पिटिशनखौ जोङो लानाय जादों नाथाय दिनै मोसानायावल' जोङो बेखौ थायाखै आरो बेनिख्रुइ गोजौसिनाव जों नाजाबावनाय जादों जेरै जोङो फैबाय थानाय नभेम्बर दानावबो जों बेदि सिंगिं कम्पिटिशनखौबो जोङो लागोन आरो बे जोंनि थांखि बे थांखिखौ मावफुंनो थाखाय जोङो दायो साखाफारा जागासिनो दङ हामबायसै दिनैनि सानाव जोंनि जिथु नाजानायफोर जिफोर हास्थायनायफोर बे हास्थायनायफोरखौ जोङो गमामायैनो मोजाङै जाफुंसार होनो हाबाय बेनि थाखाय जोङो जोंनि एस'सिएशननि जानानै जोंनि मोसाखावरि पार्टिसिपेट जायफोरा खालामबाय बिथांमोननिसिम जोङो गोबां जों कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो